Hello Sonaफोर माबायदि दं नोंसोरो वेलकम बेक टू माय चैनल जनालिनि जिउआव गासैखौबो बरायहरबाय बाय नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै आं दिनै मोनसे रेसिपि शेयार खालामगोन बेनो जाहैबाय बेसननि लड्डु ओमफ्राय बेसननि लड्डुखौ आं माबायदि बनायो आंनि स्टाइलावहाय बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आसा खालामो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनगोन ओमफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै बुंब्ला विदाउट आ वेस्टिं भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै बेसननि लड्डु बानायनो थाखाय जोंनो बांद्राय इनग्रेडियेन्ट्सनि गोनांथि गैया खिन्थु जा इनग्रेडियेन्ट्स नांगौ बेयो बिराद गोगोम जोंनो नांगौ फार्स्टलि बेसन बेहाय दङ सेरसे बेसन खिन्थु आं बेनि सेरसेखौ होजोबा संगोन बेनि आधा बेनि उनावहाय काजु बादामखौ मोननै टाइपनि हानानै लादों बे एकदम फिसा फिसा काजु बादाम ओमफ्राय उनाव बे जाहैबाय खावनैहाय हानानै लादों ओमफ्राय काजु बादाम हानायनि स्टाइला नोंथांनि सायाव डिपेन्ड खालामगोन बेनिख्रुइ फिसा फिसाबो जुदि हानो लुबैयोब्ला नोंथांमोना हानो हागोन ओमफ्राय बेनि गिदिरबो हानो लुबैयोब्ला हानो हागोन बेनि उनावहाय नांगोन इलाइचिखौ आं बेहाय गुन्दैबो खालामदों ओमफ्राय मोनसेखौ बिदि गांलाबबो हानानै लादों ओमफ्राय बेनि उनाव जोंनो नांगोन बेखौ सिनि गुन्दै बियो सिनिखौ एकदम मिस ग्राइन्डाराव उननानै लाग्रोनांगौ आरो हायोबाथ' बेखौ सालिनानै बेहाय एसे गथा दंबा बेखौ गारनांगौ नङाब्लाथाय बेसननि लाड्डु ख्रिब मोनाबाथाय वेस्ट जाजोबथारगोन घिया नोंनि बेसननि सायाव जागोन जुदि नोङो सेरसे जुदि बेसननि लाड्डु बानायगोनबा नोंनो सेरसेखौनो नांफ्रामगोन खिन्थु आं आधा केजि संगोन नालाय ओंखायनो आं लादों आधा लिटारफोराथ' जाखांबाय नुखाजोबखाबाय मा नांगौ होमब्ला दा आं देखायगोन नोंथांमोननो बेखौ माबायदि बानायो होमब्ला थुदो बेसननि लाड्डु बानायनोब्ला आं प्रिपेयार खालामगोन नोंथांमोना गेसावनो सं खारन जोङो बनजोंहाय मोनसे फ्लेम एक्जिट खालामनो हाया मालाबा डाउन जागोन मालाबा आप जागोन फ्लेमा ओंखायनोथ' आं बुंगोन गेसावनो सं जोंना न'आव कारेन्टनि प्रब्लेम ओंखायनोथ' आं बाहेरायाव संनो नागिरदों होमब्ला फार्स्टआवनो होग्रोगोन जोङो घिखौ बहनना लानो आं घिखौ मा खालामो मिथिगोन ना बेहाय नांनानै थानायखौ रिजेक्ट खालामो सोर बिदि खालामो बेनि उनाव घि होबाय जोङो फार्स्टआवनो बेखौ एवग्रोगोन काजु बादामखौ बे जोंना लाइट ब्राउन जाबाय ओमफ्राय जों बेखौ मोनसे ड्राई बासनावहाय थिखांना दोननांगोन फार्स्टआवनो स' बिदि ब्राउन कालारनि जानांगोन आरो बेयो बेखौ थिखांनानै दोनबाय होफिनबाय बेहाय आरोबाव घि बे दुंबानो एसे होनानै होदो बेसन बेसननि लाड्डुआव बिदिहाय जेबो खस्थ' जाया खिन्थु खस्थ'आ खालि बे बेसनखौ एरनायाव एसे खस्थ' जायो आरो बिराद कन्टिनिउ एरबाय थानांगौ नङाबा बेसना खामलांगोन ना ओंखायनोथ' आं एकदम एरबाय थादों मोजाङैहाय एकदम सिंनिफ्रायहाय एरख' एरथारनांगौ बेनि थाखायनो आखाइया एसे सानो नागिरो दा एरगासिनो ओमफ्राय बेसननि लाड्डुखौ अराव बानायनायनि मोनसेल' प्रब्लेमा बेनो मोनसेल' नङा बहुत प्रब्लेम जायो फार्स्टआवनो बिराद गोलोमबाय आङो अयथासार गरम मोनजोब्बाय ओमफ्राय उखुन्दै ओमफ्राय उनाव अरा ओरैबायदि मालाबा आप जागोन मालाबा डाउन जागोन बेखौ अरा बांद्राय जाबाथाय बख'फिन ओमफ्राय उनाव एसेल' जाबाथाय आरोबाव थुसनबाव बिराद खस्थ' अराव जुदि फिल खालामोब्ला एसे ड्राइ जादों होननानै जेबो नङा बेवहाय घिखौ एसे होनो हायो जास्ट बिदि दखर खालामदो माने आंनिया एसे ड्राइ जानाय बायदि मोन्दों आङो नङाबा दाहाय लाड्डु बानायनायाव खस्थ' जागोन ना ओंखायनोथ' आङो घिखौ एसे एड खालामबावनोसै बेवहाय बिराद घि नांथारगौ गोलैयासै दा बेखौ मोजाङै एरनानै होबानो जाबाय अबेबा बेसना बिराद लाथा गथा खायो खिन्थु बे खायाखै गोजानिबा मोजां रानदों बिराद नाफ्रुबाय थानांगौ एकदमबारे अरानो गोमोरलायबाय
सिनि माबाखौ लाबाय बिराद गोबाव एवथारनांगौ एकदमबारे बेखौ नङाबाथाय बोरैबा गोखा खास्रु मोनजानो नागिरो ओमफ्राय बाराद्राय खामबाबो एरालासिनो बाराद्राय खामहोबाबो एसे गोखा मोनजानो नागिरो ओंखायनो बिराद केयारफुलि एरबायबो थानांगौ ओमफ्राय गोबावबो संनांगौ माने सब मिलायनांजोबगौ आरो होमबासो ना गोथाव जागोन बर' बेसन लादुनो आधा घन्टासो बेखौ एवखांनायनि उनाव मोजाङै बेनि उनाव होदो सिनिखौ एसे सिगाङावनो होनांगौ नङाबा सिनिखौ होनानै एसे गोबावालासि एवबाय थानांगौ दे नङाबा सिनिया मेल्ट जानाय नङाना बेवहाय सिनिखौ एसे गोबाव होनानै एरलायदो आरोबाव मोजां एरफिननांसिगोन बेखौ बिराद एरनायानोसै आरो खामानि खामदों फैबायलै एकदम मोजाङै बारा जाबायना सिनि होखांनायनि उनाव बांसिन मोजां एरनांगोन खारन बेयो सिथाबनो नागिरो सिनिया सारायावहाय ओंखायनो जों सिनि होखांनानै बांसिन मोजाङै एरबावनांगौ ओमफ्राय जोंना अलमस्ट मोनबाय बायदियानो ओमफ्राय मोननायखौ माबायदि मिथिगौ ना बे एसे गल्डेन कालार जाबाथाय मोदोमसु आरो ओमफ्राय जिथिया बेहाय बेसना एसे मोदोमनाय बायदि मोनोब्ला होमबाना जाबाय मोदोमनाय ओमफ्राय आं चिनिखौ एसे नायनोसै टेस्ट खालामनानै सिनिया बांद्राय नाङाखै ओमफ्राय सिनिया मेल्ट जायाखै आरो माने एसे ख्रेब मोनदों आङो ओंखायनो बेहाय एसे नांबावगोन मोननो ओमफ्राय उनाव आङो आरोबाव एसे सिनिखौ एड खालामबावनोसै बेहाय खारन बारा नाङाखै सिनिया होमब्ला आं सिनिखौ होबाय ओमफ्राय बेनि उनाव आरोबाव मोजाङै एरबावनांसिगोन खारन सिनि मेल्ट जानायाव एसे गोबाव लायो एसे टाइम लायो सिनिया बेजों मिलायनांगौ नङाबा ख्रेब मोनजायो लादुखौ ओमफ्राय आङो बेनि उनाव बेहाय इलाइचि होनानै होसिगोन इलाइचि होखांनानैबो बिराद मोजाङै एरबाय थानांगौ ओमफ्राय नै फ्राय मोनबायानो आङो काजु बादामखौबो होनानै लाखांबाय ओमफ्राय काजु बादाम होखांनानै बिराद मोजाङै एरबावदों ओमफ्राय दा बे जाबाय रेडि जोंना बेसननि लाड्डुआ जाखांबाय ओमफ्राय खांखांनानै बिदि एरनानै हो नङाबा सिथाबगोन ओमफ्राय बे आं बुंदोंमोन ना बिराद मोजां एरनांगौ ओमफ्राय आंना एसे खामदोंमोन ओंखायनोथ' बेहाय खामनायनि गोसोमखौ एरख' गारबाय आं जाहाथे गोखा मोनजाया आरो नुनायाव खापसारा नुवा सैतान ना आङो ओमफ्राय दाथ' बे जाबाय ओमफ्राय बेहाय जोङो ट्रान्सफार खालामनोसै दाबिं होगोन दे ना मानो खलाया एसे गुसु जाहोग्रोदोंमोन जों बेखौ ओमफ्राय बांद्रायबो गुसु जाहोनाङा एसे गुदुङावनो बानायनांगौ आखाया गुसु जाबाय मोजाङै आखाया एसे गोरान जानांगौ नङाबा बेयो माबागोन लाड्डुखौ जों जेब्ला बानायगोन होमब्लाना मोननै आखाइनि गोनांथि जाखाथारगोनानो बेसननि लाड्डु ओमफ्राय बांद्राय गोरा प्रेस खालामनो नाङा नङाबा बायबाय थागोन ओमफ्राय एकदम सफ्टलि लासै अरनायजों बानाय बिदि आखाइ थाइनैजों होमब्लानो जाबाय लाड्डु ओमफ्राय सायाव बेसनखौ माबा खालामनानै होनसै बेनि उनाव इलाइचि गांलाब हानायखौ ओमफ्राय होमब्लानो जाबाय आंना रेडि बेसनना लाड्डुआ येस सरनै बानायखांबाय आङो आरोबाव बिदिनो बानायबाय था जाबाय जोंना बेसननि लाड्डुआ बिराद इजि बानायनानै जा नोंथांमोनाबो ओमफ्राय आङो माने खोन्थायाखै आरो नङा होमब्ला
आं बेखौ बानायदों गाबोनो फंबाइनि माने गुवाहाटीनि आंनि काजिन ब्रादारनि हाबानि थाखाय डेट लानो थांगोन ओमफ्राय बेहाय न'निफ्राय मोनसे स्विट्स बानायनानै लांनांगोन नालाय थ' बेखौ बानायना हरनो नागिरदों आङो आयाबो थांफागोन ओमफ्राय ओंखायनोथ' बानायबाय आङो बानायनो होनायखाय बिसोर रावबो गैया नालाय बिदिहाय बानायग्रा आनैयाबो एसे बेमारिखाय ओमफ्रायथ' रावबो गैया बानायग्रा ओंखायनोथ' आं बानायबाय ओमफ्राय दा जाबाय नोंथांमोना बानायना जानो हासिगोन बेसननि लाड्डु लाड्डुखौबो बानायखांबाय ओमफ्राय दा बिराद हर जाबाय 1थासो जाबाय दां बानाय बिसिनि टाइम जालांबाय ओमफ्राय दा बिराद उन्दुनो ओंखारबाय जों दा उन्दुनोसै ओमफ्राय उनाव बेसननि लाड्डुखौ एकदम ट्राइ खालाम नोंथांमोना बिराद गोथाव जायो दखाननिखौ ट्राइ खालामस्लाय नोंथांमोना गावसिनि आखाइजोंनो फुरा देसि घिजों बानायनानै जा बिराद गोथावसिन जागोन होमब्ला थेंक इउ स' माच नोंथांमोना नोंथांमोननि भेलुएबल टाइमखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आसा खालामो भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनगोन होननानै आरो मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट्स खालाम ओमफ्राय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि आपडेटआ नोंथांमोननाव सहैयो होमब्ला भिडिअखौ जों बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिमालासे मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय जनालिखौबो अनबाय था होमब्ला दिनैनि थाखाय बाय बाय I love you. Good night.